निर्बलमोन ना थुलुंगाना सिगायानो गोसोम फिसा थिया होनो नैबे अरिजिनेल बाथौ बिसिना खुगाया गोसोम सालफां सिगां ओंखाम जाखांबा फैयो बेयो फैनानै आरो मोनसे दं सिगिनो गोनां जोंनाव फैयोमोन बेयाव बेनोथ' रिं गोनां ओरै आर'नाइ बायदि गाङाव ओंखारहांबाय नानि मा बिदिनो बैयावहाय मैना दं बैयाव गोजानसेयाव ओमफ्राय बुरि न'आव बुरि मानसि दं बिरि सोबग्रानो होनना बुजिनो हागोन बिदि बुजिबाय थायो ओमफ्राय मोडू अल्टीमेट यूट्यूब चैनल को सब्सक्राइब करो।